Wah, 4 hours माने बासाव दा गाखोनानै नै नोंथांमोननो आङो कमिउनिटि टेबाव बुंदोंमोन क'क्राझार टाउनाव माने क'क्राझाराव फैगोन होनना नोंथांमोननो आं दिनै खोन्थादोंमोन फाइनालि दायो नै क'क्राझार टाउनावहाय सफैबाय दिनै फार्स्ट टाइम आरोना बे क'क्राझार टाउनाव माने आं ब्लग भिडिअ बनायगोन ना स' लोगोफोर माबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ स' नोंथांमोना आंनि गोरोन्थिखौ जाहाथे मिस्टेकफोरखौ जाहाथे निमाहा होगोन स' ब्लगबो बांद्राय ब्लगबो भिडिअ बनायनाय जाया नालाय गोरोन्थिया जाखागोन नङा होमबा लोगोफोर स' जों दायो थानो थाखाय हटेल लानो नागिरदों रैसुमै हटेल स' बयबोथ' मिथिखायो नङा होमबा बे रैसुमै हटेलाव दायो एभेलेबल दं गैया बेवहाय थांनो नागिरथारदो दायो नै थाबायलांबाय थादो स' फाइनालि नै जों दायो रैसुमै हटेलाव सफैबाय स' जों दायो सिङावहाय हाबदोनि ओमफ्राय रुमखौ बुक खालामनानै लादोनि लोगोफोर नै जों दायो रैसुमै हटेल सिङावहाय हाबबाय ओमफ्राय जोङो जोंनि रुमखौ थानो थाखाय जोङो फार्स्टआवनो जोङो पेमेन्ट होनांगोन नङा होमबा लोगोफोर जोङो दायो रुमखौ बुकिं खालामना लाबाय थानो थाखाय फैसाखौ पेमेन्टखौ होना लाखाबाय जोङो दायो रुमखौ लानो हासिगोन आरोना स' लोगोफोर नायलांबाय था स' फाइनालि जों दायो नै रुमाव हाबनोसै जोंनि रुमा जाबाय बेनो जाबाय नै लोगोफ्रा अलरेडि हाबखाबाय हाबग्रोखाबाय बिसोर फैग्रोबाय नै जोंनि रुमा 111 बेवहायनो जोङो थागोन दायो आङो नोंथांमोननो खिन्थानोसै नै जोंनि आगुसलफाया मोनफैग्रोबाय स' लोगोफोर जोङो नै बेवहायनो थागोन जोंनि रुमा बेनो जागोन नै लोगोफ्रा दोनफैजोबग्रोबाय नै बेगफोरखौ मोनफैग्रोबाय बिसोर आं एसे माने माबा खालामदों आरोना एसे बाहेरायाव थांदोंमोन आं बिसोरो मोनफैग्रोबाय ओमफ्राय बिसोरो बेगफोरखौ दोनजोबग्रोबायनो नै बेनो जोंनिया रुमा नै लोगोफोर बेनिफ्राय बे जागोन बाथरुम टयलेट बेयावनो जागोन आरोना स' लोगो सासे बेवहाय हाबना दङ ओंखायनो आं दा खिन्थाथ'नो हाला स' लोगोफोर जोबोर अखा हादो दे साउन्ड क्वालिटिया एसे प्रब्लेम फैनो हागौ बाहेरायाव जोबोर अखा फैगासिनो दायो जोङो नै रुमावहाय मोनफैबाय जोंनि थानाय रुमा बेनो जागोन ओमफ्राय जोङो बेवहाय साननै थागोन आरोना लोगोफोर साननै थागोन ओमफ्राय दायो सफैबाय हिसाबै दायो एसे माने मेंनानै फैबाय एसे फ्रेस लानो माने एसे दुगैना लानो ओमफ्राय थाबैनो लोगो हमफिनगोन जोङो एसे क'क्राझार टाउनखौ बेरायगोन फार्स्ट टाइम माने केमेरा लानानै आङो क'क्राझार टाउनखौ बेरायगोन आरोना स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' फाइनालि दायो जोङो रैसुमै हटेलनिफ्राय फ्रेस जाखांनानै दायो जोङो क'क्राझार टाउनखौ बेरायनो नागिरदों माने फुंनिफ्रायनो जोङो माने ओंखाम जाबोयाखै आरोना दायो जोङो ओंखाम जानो थाखाय दायो थांनो नागिरदों बबे जायगायाव थांगोन नोंथां एसे दैमालु बुंना होदो नोंथाङा बबेयाव जानो गोसो जेनेबा ओंखामखौ मा हटेलाव बाजै हटेलाव जाहैनोसै नङा होमबा स' लोगोफोर जों दायो माने बाजै हटेलाव ओंखाम जाहैनो नागिरदों आरोना स' लोगोफोर आरो दंबावो लोगोफ्रा मोनहैबाय दायो आरो एसे माने हरावहाय लोगोफोर सफैबावगोन लोगोफ्रा जेब्ला सफैगोन आङो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन दिन्थिनानै होगोन जों दायो बेनिफ्राय रैसुमै हटेलनिफ्राय ओजोंहाय जों फैबाय खोला साइडथिं दायो क'क्राझार टाउनाव आरोना दिनै फार्स्ट टाइम माने बेबायदि ब्लग भिडिअ बनायदों मिस्टेकसो जानो हागौ नङा होमबा फार्स्ट टाइम ब्लगबो बनाया नालाय जों दायो बेटारि गारि हमनांगोन आरोना बेटारि गारिखौ फिल गारि हमनानै फिल गारिखौ हमनाय थं नुवा दिमांसो जोंनि मा होनो थं आङो दायो लोगोफोरखौ दिन्थिनानै रामेश्वर नै दे एसे हाय होयो होनदों नै बिथाङाबो फैदों बिथाङाबो माने एन्ट्रेन्स एग्जाम आं माने उनावसो बुंनो सानदोंमोन नोंथाङानो बुंना होग्रोबाय एडभान्स बुंना होग्रोबाय बा जागोन र' बेखौ नै दसे उनाव कुसल दसे र' एसे हाय होनदोंब्रा नै मुथि नुजाखारखो हाय समेल र'
एसे हाय होनदों Hai. Oi, ini जों क'क्राझाराव हायदो माने बुंदो टेट एग्जाम होनो हायदो जोङो बिदिनो एन्ट्रेन्स एग्जाम होनफैदों आरोना बिउनि दायो जोङो माने ओंखाम जानो थांनो नागिरदों आरोना बाजै हटेलाव फार्स्ट टाइम ने मा नोंसोर ओंखाम जागोन आरो ने रामेश्वर आं सेकेन्ड टाइम जागोन दे सेकेन्ड टाइम आङो कुसलालाय फार्स्ट टाइम दिनैसो फार्स्ट टाइम फैगोन ना क'क्राझाराव दे दायो जोङो बेटारि गारि गाखोनांगोन बेटारि गारि हमनांगोन स' दायो बेटारि गारि हमनोसै नोंनि लकेसनखौ बाजै हटेल लागै ना बाजै हटेলত लागि किमान ল'ব কেমন পড়ব বাজে হোটেল ইয়াৰ পৰা বাজै হোটেলত ভাত খাব যাম আমি কিমান মান ল'ব 20 টকা এজনত এই 20 টকা হ'ব আমি ইয়াত কেইজন আছে এই 10 টকা ল दे হ'ব दे चलो चलो हो गया चलो ভিডিও पे हरकत करेंगे ना यार चलो ले लोगोफ्रा फिल करे गाखोबाय होदो सब फाइनाली जों दायो नै फिल गारियाव गाखोबाय माने फिल माने जों बेटारि गारि होनना बुङो आरोना स' लोगोफोरा उनथिंहाय जबाय दायो जोङो ओंखाम जानो थांनो नागिरदों स' रैसुमै हटेलावनो जोङो ओंखामखौ जानो हायोमोन बाट लोगोफोरा माने बाजै हटेलाव ओंखाम जानो लुगैदों आरोना बिथांमोना बाजैया लेंहरदोंनो स' दिनै माने जोबोर इन्टारेस्ट नांदों आरोना लोगोफोर माने दिनै बे क'क्राझार टाउनाव दिनै आङो माने फार्स्ट टाइम बेबायदि ब्लग भिडिअ बनायदों माबाफोर मिस्टेक जालांनोबो हागौ दे लोगोफोर बेखौ आं नोंथांमोननिसिम गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय स' नोंथांमोना जुदि क'क्राझारनिफ्राय नायदोंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट्सखौ हरगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय स' जों दायो नै थांबाय थादों ओमफ्राय दायो बाजै हटेलखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' दायो जोङो सफैबाय बाजै हटेल बेनो जायनाखि बेनार नुदोंना बेनो बे बाजै हटेलावनो जों दायो ओंखाम जानो फैदों ओमफ्राय दायो जोङो बाजै हटेलाव हाबदोनि स' लोगोफ्रा मा बुङो हाबनोसै जानांगौ मिथिबाय जोबोर गारि दै Oh my God. लोगोफोर नै दायो जोङो बाजै हटेल सिङावहाय जिरायबाय माने ओंखाम जानो थाखाय जिरायबाय आरोना अलरेडि जोंनि टेबोलावहाय ओंखामा सफैखाबाय आइटेमखौनो दिन्थिनानै आइटेमखौ नायबानो आइटेमा लोगोआ स्टार्ट खालामबायनो जानो थाखाय दे जादो दे जानोसै ना स' दायो जोङो बाजै हटेलनिफ्राय जाखांबाय आरोना जाना फैखांबाय बोरै नांखो बाजै हटेलनि ओंखामखौ जानानै मोजांना आदाखौ नुवासै आदाखौ नुवासै बाजैखौल' नुबाय बाजैयाल' खामरा नुबा मा खालामनो आदाया फैसा लायो नोंलाय बोरै नांखो जानोलाय मजा बोरिया नांदों आरोना दैमालुजि बोरै नांखो बाजै हटेलाव ओंखाम जानानै टेस्टि नांदो टेस्टि
जोंनाथ' रामेश्वरा बुंखाबाय जोबोर टेस्टिखानो आरो आंनिफ्राय बुथुना आं सिगाङावनो मोनजाखाबाय माने जोबोर मोजां सङो आरोना बेयाव ओंखामखौ दायो जोङो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय क'क्राझारखौ एसे बेरायनोसै आरोना थ' नायलांबाय थादो लोगोफोर दायो गय एसे जाना लानो नै दायो जोङो क'क्राझार टाउनखौ बेरायगासिनो आरोना मा बुङो नोंथांमोना केमेरामेना फैबाय थादो फुटबलनि ट्रफि लांफायनोबा नै बिसि दोङो लोगोफोर बायनाय लोगोफोर बिसिजों लांफायनांगोन ना जोबोर मोजां मोजां दोङो नाइस बेसां बेसां 100 rupiah बेसां 100 rupiah 100 100 नि आइनो लेने का या नहीं लेने का नहीं लेना है क्यों नहीं लेना है तुम लोग किधर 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 जाना है अबे किधर जाना है यहाँ पर चलो वहाँ पर देखो शायद थोड़ा अच्छा दिख रहा है वहाँ पर देखो इधर देखो भाई चाहिए तो नहीं चाहिए क्या ही बोलो चलो यार कोई बात नहीं मार के जाने मार पिछा अरे Kedala kerja apa bila? माने हौवा खाफोरनि ड्रेस होननो गैया हिनजाव खाफोरनि दं बिथिं बिथिंना बिजा जों गिदिंना फैखांबाय दाबावैसो जों नोंबो नायनो हागोन नायबाय आं नुबोदों माने लेडिसफोरनि गोजाल' नुदों आरोना बेवहाय मा होनना बुङोना दिनै माने फार्स्ट टाइम दे लोगोफोर फार्स्ट टाइम माने फार्स्ट टाइम भिडिअ बनायनाय जादों आरोना बेयाव जोङो थांबाथाय दायो बिथिंसो थांनांगोन बिथिंहाय जोङो थांनो नांला नामा मायाव मार्केटाव गरमथार जों बिथिं थांनांलाब्रानो जों बिथिंसो थांनांसिगोन बुजिदों स्टेशनाव दा मा खालाम थांनोसै आरोलाय जों रुमावनो थांबा फैनोसै बेसे बेला आबै 20 थाखा दे ओमफ्राय फालुआलाय बेसे दामा बेयाव क'क्राझाराव आबै 20 थाखा गोजा ना ओमफ्राय आरो मा दोङो मा होनदों आबै 120 अ दे थिगानो दे आबै बिदिबा थादो ने दे थ' लोगोफोर नैबेनो जाबाय सिफुं हटेल बेयाव दङ हटेल बिरगोस्रि नै बेनो बेयावबो नोंथांमोना सोरबाफोर थाफैनोबा बेयावबो रुम मोनगोन बेयावबो थाफैनो हागोन नै नोंथांमोननो दिन्थिनाङो रुमखौ नै नुबायना सिफुं हटेला बेनो दे लोगोफोर नै जोंना नै कुसाल भाइनि माने सला ओमफ्राय पेन नायगासिनो क'क्राझाराव दायो कुसाला माने लासिगोन आरोना बेखौ दायो जोङो बेखौ लाखांनायनि उनाव जोङो थोंजों रैसुमै हटेलाव फिन एसे रेस्ट लायनोसै माने फैनायाबो जोबोर गोबाव जाबाय जोंनिया दायो जों एसे रेस्ट लानांसिगोन ओमफ्राय फिन आरो गाबोन गोदान बनायफिनलायनोसै पार्ट 2 खौ नैबे जागोन पार्ट 1 नै जोंनिया ओमफ्राय लंपेन्ट बायबाय ओमफ्राय बेसे लाखो गासै 450 थांबाय 450 ना सला आरो पेन जोंनिसाय बांसिन दामखा आरोना बेयाव क'क्राझारावहाय जों दायो मोनसे आं नोंथांमोनखौ बयखौबो बुंनो सानदों आं भिडिअखौ फोजोबनोसै मानो होनना बुङोब्ला माने जोबोर मेंनाय मोनबाय आरोना एसे रुमाव जोङो रेस्ट लानोसै दायो जोङो रैसुमै हटेलखौ बुक खालामखाबाय साननै थागोन ओमफ्राय बे साननैयाव आङो बेसे हायो ब्लग भिडिअ
बे क'क्राझारावहाय आङो खालामनो नाजागोन ओमफ्राय दिनैनि बे पार्ट 1खौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर स' नोंथांमोना माबोरै नांदों मोजां नांदोंब्ला कमेन्ट्सआव खोन्थाहरलायदो ना मा बुङो स' दायो बेखिनियावनो आङो फोजोबनाय जाबाय